बिदियानो वाटारफलखौ मोनगोन बेयावनो लोगोफोर नैबे पाइपनि सामनि गाहायाव दै लाङो जायगाया समायना बेनो वाटारफला ओंखायनो सोरबा फैग्राफ्रा फैनो हागोन फैनानै बेरायफैनो हागोन इन्जय खालामफैनो हागोन दैया ओरैबायदि साफा स्राय स्राय बोहैनाय एकदमबारे जोंलाय थानाय दै बारनाय आवाजजोंनो रायलायनायफोरखौनो खोनालाया गिबियाव दावखोलांबावनो सेस्था खालामगोन लोगोफोर जोंना मेथाइ जोबजासिमखौबो गिबिसिम थांनो हायोना हाया गिबियाव एकदमबारे बेखौनो सेस्था खालामगोन मिथिनो मोननाय बादिब्ला बेहाय माने जोंनि आसामनि मानसिफ्रा बहुद बेरायफैयो बेहाय गिदिंजों ओंखारो बांद्राय गिदिं थाङोबा दै बारनायनि आवाजखौ खोनानानै बेजों लोगोसे गाहायसिम बोहैलांबाय बियो बे गाहाय फारसेथिंनो लोगोफोर जोबनाय गाहायाव फैफिनबाय लोगोफोर साइकेल गाहायाव फैफिनबाय गाहाय फारसे एकदमबारे मेन गाहायफोराव फैनानै जों दा जानाय लोंनाय रेडि खालामनो नागिरबाय लोगोफोर